खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे नटिस फैदों। 6th सेमिस्टारनि BA, BSc, BComनि फाइनाल एग्जामखौ सिगाङावनो अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो मडआव जागोन होननानै डिक्लेयार खालामखादोंमोन। स्टुडेन्टसफोरा दा अनलाइन एग्जाम होनो गोसो ना अफलाइन एग्जाम होनो गोसो बेखौ 17 सेप्तेम्बरनि गेजेराव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइट guwahati.ac.in आव थांनानै नङाब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टस पर्टेल www.guportal.in आव थांनानैबो एग्जामखौ मा मडआव होनो गोसो बेनि अपसनखौ सेलेक्ट खालामहैनो हागोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गोदान नटिफिकेशन BA, BSc, BCom 6th सेमिस्टारनि 22 सेप्तेम्बरनिफ्राय जानो लागा एग्जामखौ फासयनानै 29 सेप्तेम्बरनिफ्राय जानो हागौ होननानै नटिस होदों। आरो BEdनि एग्जामा सिगांनि बायदिनो अफलाइन मडआवनो जागोन। अरुणाचल प्रदेशनिफ्राय 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानाय साबा गामिनि मानसिफोरखौ चाइनाया दिनै इन्डियानो गथायहरसिगोन होननानै इउनियन मिनिस्टार किरेन रिजिजुआ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। चाइनिज PLAआ इन्डियानि गोमानाय साबाखौ दिनै जिखिजाया समावनो इन्डियान आर्मिनि आखायाव गथायगोन होननानै कनफार्म खालामदों। बक'नि लामफारायाव फिसाज्लाया बिफाखौ बुथारदों। बिफानि मुङा भुपेन बर', फिसाज्लानि मुङा प्रकाश बर'। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया नखरनि दावराव दावसिनि थाखायनो जादों। बिफा भुपेन बर'आ सानफ्रोमबो जौ लोंनानै नखराव दावराव दावसि खालामफैबाय थायोमोन। थैनायनि दिनखालिबो प्रकाश नार्जारिनि बिफाया जौ लोंनानै प्रकाशनि बिमाखौ रुवाजों दाननो नागिरनायावनो प्रकाश नार्जारिया बिफानि आखाइनिफ्राय रुवाखौ सेनानै गावनिनो बिफाखौ रुवाजों दानथारदों। दरं पुलिसआ नूर इस्लाम मुंनि सासे मानसिखौ 30 केजिनि गान्जाजों लोगोसे हमनो मोन्दों। गुवाहाटी पुलिस कमिशनार मुन्ना प्रसाद गुप्ताया गुवाहाटीयाव मास कानिफोरनिफ्राय दासिम गासै 16 lakhs बा 16 लाख फाइन जमा खालामनो हाबाय होननानै फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों गुवाहाटीयाव कर'ना पजिटिभ मोननाय नाम्बारा सिगांनिफ्राय बारानिफ्राय बारा जाबोगासिनो। बिनि थाखायनो मास कानि मानसिफोरखौ हमनो थाखाय गुवाहाटीनि गासैबो जायगायावनो पुलिसफोरखौ सिभिल ड्रेसाव डिउटि होहोगासिनो होननानै बुंदों। गुवाहाटीयाव मास्क गानालासे फार्स्ट टाइमनि थाखाय हमजायोबा 500 फाइन होनांगोन आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय हमजाबावोब्ला 1000 रां फाइन होनांगोन। इउनिसेफ इउनाइटेड नेशंस इन्टारनेशनेल चिल्ड्रेन्स इमारजेन्सि फान्ड इन्डियाया बलिउडनि एक्टर आयुष्मान खुरानाखौ गथ'साफोरनि मोनथाय एबा चिल्ड्रेन्स राइट्सनि थाखाय सेलिब्रिटि एडभकेट बानायबाय होननानै एनाउन्स खालामदों। बिनि गेजेरजों आयुष्मान खुरानाया इन्डियायाव थानाय गथ'साफोरनि हेंथायै भायलेन्स खालामनाय जेरै गथ'फोरखौ खामानि मावहोनाय, गथ' फाननाय, गथ'खौ बुनाय बेफोरनि हेंथायै खामानि मावनायाव इउनिसेफखौ मदद होगोन। काजिरङा नेशनेल पार्कखौ COVID-19नि थाखाय गोलाव सम बन्द खालामनानै दोननायनि उनाव बेखौ दा खुलिफिननायनो आखायाव लाबाय। काजिरङा नेशनेल पार्कनि डिरेक्टर P. शिवाकुमारा माखासे COVID-19नि नियमखौ फालिनानै अक्ट'बरनिफ्राय काजिरङाखौ खुलिफिननायनि थांखि लादों। COVID-19नि नियम मथे जेरै साफारि आरो मैदेराव 50% एबा 50% टुरिस्टफ्राल' गाखोनो मोनगोन। बयबो मास्क गाननांगोन। 10 बोसोरनि उन्दैसिन आरो 65 बोसोरनि देरसिनफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव थांनो मोननाय नङा। BTechनि बाय'टेक्न'लजिनि एडमिशन नटिफिकेशनखौ मैया रिलिज खालामबाय। एडमिशननि थाखाय 10 सेप्तेम्बरनिफ्राय 20 सेप्तेम्बरसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बिनि एग्जामा 24 सेप्तेम्बराव जागोन। सोरबा जुदि गोसो दङबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइट guwahati.ac.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। सनितपुर डिस्ट्रिक्टनि तेलमारा पुलिस स्टेशन सिङाव थानाय बरबिल काचारी गामिनि बिकास बर'आ गावनिनो बिफा तुलेश्वर बर'खौ गोफार बुस्थुजों बुथारदों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बिकास बर'आ बिफाखौ बुथारखांनायनि उनाव गावनिनो बिमाखौबो गाग्लोबदोंमोन। दा पुलिसफ्रा दायनिगिरि बिकास बर'खौ हमबाय। रिया चक्रवर्तीया मुम्बाइ सेसन कर्टनो बेलनि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन। दा बे आर'जलाइखौ मुम्बाइ सेसन कर्टआ रिजेक्ट खालामबाय। रिया चक्रवर्तीया ड्राग्स लानाय आरो एरेन्ज खालामनानै होनायनि दायाव NCBजों 14 डेजनि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरजादोंमोन। गलाघाट सरपटारनि गेलाबिलाव मैया सासे बर'आ कर'नाजों थैबावबाय। बिनि मुङा चन्द्र बर'। बियो सासे फोरोंगिरिमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट।
इन्डियायाव दासिम 46,53,302 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 77,461, हामनाया गासै 36,16,208। आसामाव दासिम 1,38,339 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,05,701। दासिम 32,205 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 430 जन। मैया सानसेयाव कर'नाजों गासै 16 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।